Hello everyone, खुलुमबाय and welcome back to my channel. जोङो क'क्राझारनि मोनसे जायगायाव थांनो नागिरदों guys. नोंथांमोना आंनि भिडिअखौ एन्डसिम नायोब्ला मिन्थिगोन जों हिन्जावफोरखौसो थांनो नागिरदों. जोङो नै टट' गाखोनो नागिरदों ओमफ्राय लोगोफ्रा टेलिमार्केटआव दंनो. आरो चलो टट' गाखोलांसै ओमफ्राय लोगोफोरखौ लोगो लानानै थांसै. Sus, hi. Tidak. Oke neng थाङा? फैदोब्रा. फैदोब्रा. Bye bye. Bye bye. Tuh, दायो जाफैसिगोन औ. थांसै. Rizi. आरोबाव नैबेनिफ्राय टट' हमबावसै. आं लागोन नै दोन सयजन गाखोबाय जोङो नै गाइस फाइनालि सफैबाय जोङो गौरां पार्कआवहाय बेयावनो होनदोंमोन आङो थारलां Waduh nih bu ya Pak. Ambil di bawah. Happy bay guys nih. Tanda fresh style. फोटो खींचते हैं अभी थोड़ा अच्छा लग रहा है बस ठंडा मन पे गाइस बार खोलो खोलो सुदेम बार सुदेम बार नायाव जोंबो बिरफालांनो गोसो जाबाय हाबिला जाबाय लाइक गोसो जानायखौ हाबिला होनोमोन नामा नालाय फट' खेबजानायनि दावराव 1 hour later मोनसे जायगानिफ्रायनो खारनो रोंलालाय फट' खेबजागासिनो कानै माबायदि मोनदों गौराङाव फैनानै बिराद गाज्रि बेबो एग्जामनि सिगां गाइस एग्जाम फैगौ जोंना होमबाबो जोङो चिल खालामनो फैदों बेसे रुमाव थाबाय थानो दाख्लिनिफ्रायनो फैनो होननाया दिनैसो फाइनालि जामारबाय मा होनदों नों मन्त्र जारिदों चलो थांसै अबावबा अबेसिम थांसै बेयावनो थाबाय थायो दाबो मेरला एक्सप्लर खालामनांगौ दंबावो 2 hours later जों गाइस नुदों नै फुरा खेबजानानै बेनिफ्रायनो हाबजेननायनिफ्रायनो बेयावनो दङ दासिमबो मोनालायसिगोन नायलाय फट' खेबजायै बे बिथिं माबा फट' सेन्ड खालामनायदों स्ट'रेज फुल जाबाय बिथांना ओमफ्राय नै बेवहाय मडेल मा होनो फट' खेबजागासिनो नायलाय आयु बोनालायबायसो ओरै गिदिंनो नांबावगौ ओमफ्राय दासो नै हाबजेननायावनो दङ दाबो फैद' मोनाबाय मालाय हनै गेलेदों जोङो गाइस गेलेसै दासो गेलेसै थांदो दे सिस' औ आं बैथिं गाखोनि दे बिथिं गाखो दे आंनो बोग्लायगोर
Mami. Deh, kakak. Ayo, Rora, 1 minute dah kakak Rora. Ang mobile sugun na. Rora. Deh, sabay. Ang hijau sekarang kan? 내가 작은 하나, 예. 피자는 이제 됩니다. Saya ni. 내가 간다. 내가 간다. 예. 누나 이거 뭐 그냥 Nama? 고개를 굴러. Adi. Ayo. Sini bayang. Alde una, te angkar sih deh, likes tuh. Ayo Roro. Ajau. Ay, una bisa nana aku. Ang alas. Una ilah. Tudur ni loh. 네, 비도와. 이제 라이트 원하고 뭔데? 니 어제 사이즈 두고 뭐나 포토 캡자봐. 요하이. भाइने बेव हाय उन्दैफोरनि बास लग्रा ना मा होननांगौ निले ये फाग्लि स्विमिंग पुल नि माले सामार गाय फैसा नाङा दां खुला नङा रेस्टुरेन्ट हौलाय यो ना सोर सालायदों? आं दुगैनो लुगैबायलाय दुगैदो ओइ माबाबो दङ ट्रेम्पलिनबो दङ औ दङ नै फैद' नियाव साइज नुगौमोनब्रा ओमफ्राय मोनानायखाय दा फट' सेसन जागासिनो बेवहाय सोलिगासिनो मोनालायबाय नै गौरां एट नाइट मोजां नुदोंना मोनानि भिउखौ ओइ दा मोनाबा टट'आ बुरजा लाबावनोसै माबार ओइ बे मा होनामोनलाय दहाय दाउ लिङा लिंखियाखैना आंलाय नै गाइस नै मोनाबाय गर्ल्स ओइ नानिमोन ओरैनो हरलाय थांसै जोंहा मोनालायबाय नालाय बाय बाय गाइस नै मोनालायबाय गौराङा समायदों नालाय ओंखायनो लादों मोनालायबाय गाइस ओमफ्राय जोङो मेथाइ जाहैनाय जायो ना मायोथाय जाला रिल्स बानायनो
गिदिर माहाय Biba gila. मोनाद्रायबायलै बानाय जालाथ' मोजां नुवाथ' मेथाइ जायोसोथ' जोंहा बिनिफ्राय डाइरेक्ट खुलिना थांगोन लकेल जायगायाव खालामबाय थायो ना लकेल जायगायाव खालामबाय थायो दे सेट दे थस सेट दे आंखौ मा सानदों नोंलाय थांसै गाइस जोङो आयदै नालाय रावबो गैला दङ आरो एसे एनै मानसिफोर जोङो रिल्स बानायनो नागिरदोंमोन फट' खेबजानो नागिरदोंमोन गैया प्लेनानो चप्पाट जाबाय जोङो ओंखारनायानो 4:05 जाखादोंदां ना 5 साराय 5 बेयावलाय मा मोजां फट' फैयो ना गाइस नेक्स्ट टाइम फैफिनसै खाथियाव नालाय ओंखायनो फैनो गोसो जाया जोंहा ओमफ्राय मालायफ्रा गोजाननियासो फैयो बिदिनो बिसोर दा फैया मोनाबाय गाइस नै बेना मेकआपआ खारजोब्बाय दहाय आइसो नै आं मेकआपखौ जि मेकआप खालामो बे गाइस जि मेकआप खालामो आंनाव नै ना बेगाव लिपस्टिक सोना लाबोदोंमोन दा बख'ना देखाय फैसायानो गैया मेकआप बायनो दङ आं गुफुरखा मिन्थिखायो अबियसलि नङा नै माबा मा गुफुरालाय गुफुर आरो आइसो माबा मा आं साइजखा पिंक कालारनि माबा बे ओरै ओरै मा ब्लाउस ब्लाउसआ जेबो मिन्थिया आं देलाय नालाय ना आं लिपस्टिकखौसो फुनो बेखौ मिन्थिबाय आं ब्लाउस बायनो हायाना ओंखायनो लिपस्टिकखौसो फुनो साराब नै गाइस एक्जिट थ'थ' हमनानै थांसै ओइ सुस गाइस जों थांफिनगासिनो मोनालायबाय जों जाथावल' थादामा गैला फिननाय जाबाय बुंनायखौ देखायदो मारै जानांगौ नुदों नोंसोरखौ लाइटमेन जों बिसोरो देखायानो गावसिनि मोखांखौ खिन्थु जों देखायो गाइस नारबायसो नै दा गावनो रियेलिटिखौ देखायनो नागिरदों औ देखायजोबनांगौब्रा जोङो टट'जों थांदों नालाय टट'जों फैफिनगोन खेवलांबाय खोमानिखौ ना मारै साइज नुयो गौरांनि गौरांनि फुदा फैबासो बुजियाखै बे जाबाय Welcome time. Oh my god. आं नारदों आं नारदोंमोन नालाय खर' नायगासिनो मेथाइ जालांसै मेथाइ जानो होननाया बबेबा मेथाइ जालांसै आंबो थान्दा लोंनो लुबैदों फ्रुट जुस बे रेलगेट खाथि नामा बिदिले फ्रुट जुसआ जानो माथो जोंहा फ्रुट जुस फाननायनिबो नै गाइस टट'निफ्राय ओंखारबाय चलो जाबाय आंखौनो नुला नटिफिकेसना मा जानो मा जायो फ्रुट जुस लोंनो लुबैदों लेमन जुस बुरजा मोनाखै सुगार केन नों थान्दा होयै लोंबानो जायोमोन ना होनलालै आं गुसु जाखागोन जेनेबा नोंनो अब्बार गुसु नांगौ नोंसोरलाय अब्बार गुसु नाङा प्लिज नों हरफैलाय प्लिज मेथाइ जानो नागिरदों गाइस फैद' गाइस थांसै मोनाबाय फैदो
गाइस फाइनालि जों सफैफिनबाय मोनालायबाय नै जों साथाम स' गाइस भिडिअखौ बेयावनो एन्ड खालामसै टाटा